मोसानानै मोजां मोनो बैराथि ललिया नोंनि खिबु एल' एल' गय खाम। तो चलिए शुरू करते हैं। नोंथाङा नोंनि मोजां इन्ट्रोडक्शनखौ होयोब्ला मोजां। आङो रुको जरा सबर करो। समायनामोन लण्डनाव थायोमोन। आंनि मुङा मीरा बर'। आङो दायो मुम्बाइआव मडलिं खालामगासिनो दङ। दायो सोरबाफोर मोजां मोनोब्ला खानायाव आरो जुदि सोरबाफोर एक्ट्रेस बानायनांगौबा थांगोन आरो जों मीरा बर' होननानै मिथिबाय स्टेज नाम्बार 1 खौ। नोंनि हबिया मा? नों मा खालामनानै मोजां मोनो? आङो मोसानानै आरो फेशन खालामनानै मोजां मोनो। बरिया। जाथ'बाय स्टेज नाम्बार 2। नोंनि सिनायथिखौ होयोब्ला मोजां। आंनि मुङा मुस्लिमा सबिदा बर'। रलाय नोंबाय साजा आङो सेरजा हुनानै जोबोद मोजां मोनो। आंनि हबियानो जाहैबाय सेरजा हुनाय आरो मोसानायावबो आं जोबोद मोजां मोनो। शाबाश बेटा। स्टेज नाम्बार 3। अन्नानै नोंथांनि सिनायथिखौ होयोब्ला मोजां। आंनि मुङा मुस्लिमा लेखा बर'। आं थाइगिमारि गामिनि। आङो दुब्लिफोराव हाखर हालाफोराव ना गुरनानै फाननानै मोजां मोनो। स्टेज नाम्बार 5। अन्नानै सिनायथिखौ होयोब्ला मोजां। आंनि मुङा सुलेखा स्वर्गियारि। आङो बाक्सा जिल्लानि। आङो चन्द्रमालि। खामहैनानै आङो दुब्लि फोथाराव मोजां मोनो। आंनि हौवाया आबादारि। Please give your full introduction. खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा हिरिन बर'। आङो बैराथि सिख्ला आरो आङो बयनिबो गोथार जुलियाव मानसिफोरनो गय खान्दि जाहोनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होयो आरो आं आलासिबो सामलायो। साबायखर। स्टेज नाम्बार 7। खुलुमबाय बयनिसिमबो। आङो बिटिआरनि सासे एक्ट्रेस। आङो मोसानानै मोजां मोनो। साबायखर थाबाय। स्टेज नाम्बार 8। अन्नानै सिनायथिखौ होदो। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा मुलिमा मोसाहारि। आं मडेलिं खालामनानै मोजां मोनो आरो डान्स खालामनानै मोजां मोनो। बरिया। नोंथांमोननि सिनायथिखौ मोननो हाबाय। दा जोंनिफ्राय सोंनो थांनोसै। रुको जरा सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं। स्टेज नाम्बार 8 निफ्रायनो जागायनोसै नङा होमबा? मुंखौ मोनबाय जोङो महिमा मोसाहारि होननानै मडेलिं खालामनानै। आच्छा, मडेलिं खालामनानै नोंथाङा दासान्दि थांना थानो हादोंना हायाखै? थांना थानायनि जिउ राहा दिहुनना लानो हादोंना हायाखै? थांना थानो हादोंना हायाखै माने नाजागासिनो दङ। नायनोसै उनाव मा जायोसै। बरिया। स्टेज नाम्बार 7। नोंथांखौ एक्ट्रेस होननानै मिथिबाय। मोजां नांदों एक्ट्रेसआ दिनै जोंनि गेजेराव फेसनसआव बाहागो लाफैनायनि थाखाय। बिनि थाखाय गिबियावनो आं साबायखर बावहरग्रोदों। दा सासे एक्ट्रेस, बर'नि एक्ट्रेस दङ। बिथाङा मा होनगोन बान्था मोननो हादोंमोन भारत सरकारनिफ्राय 2023 आव। मुंखौ बुङोब्ला एसे मोजां जायोमोन आरो। बावगारबाय। सरि होनदों बिथाङा। बैराथि। बैराथि होनब्लाथ' जों बयबो मिथिगौ। हाबा जानाय मानसिफ्रा मिथिजोबखायो बैराथि नङाब्ला हाबायानो जाया। बैराथि हिसाबै बे मेथाइखौ सारियै खनोब्ला एसे मोजां मोनगोन आरो। साबायखर थाबाय सोंथि सोंगिरि बिथांनिसिम। दा आङो बैराथिनि मेथाइखौ एसे गोसोखांनो नाजागासिनो दङ। बियो बे मेथाइ सिरिया मुंदांखा लिरगिरि
बिष्णु प्रसाद राभानिमोन आं बेखौ एसे गोसोखांनो हादों दा बेखौ आङो रोजाबनो नाजानोसै ओइ बैराथि ललिया ओइ बैराथि ललिया नोंनि खिब' एल' गय खावनायखौ जोंलाय जालिया आइफोर जोंलाय जालिया मोजां जादों साबायखर निस्सय बिथाङा बैराथिनि गियान दङ आच्छा सेस नाम्बार 5 खौ बुजि मोनदों बिथाङा ओंखाम हैनो थांग्रा सासे बर' आबादारिनि हिनजाव जोंबो आबाद खालामनानै जाग्रा बर' हारि हिसाबै ओइ फुं 4टा बाजियाव हालेवनो थांनानै बे 10टासोआव ओंखाम उखैब्ला मा बाथोनजों जानो मोजां मोनो एसे बुङोब्ला मोजां जायो गांजेमा बाथोन सामब्रामजों खांख्राइ बाथोन ना गोरानजों बिलाहि बाथोन बेजों दै सोमनानै जायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो आच्छा साबायखर थाबाय सेस नाम्बार 3 आच्छा अन्नानै माथामसो फिसा फिसा नानि मुं बुंब्ला मोजां मोनगोन औ जागोन दे फिथिख्रि ना बोथिया ना सें ना मावा ना थुरि ना बामि ना साबायखर थाबाय सेस नाम्बार 2 अन्नानै बिथाङा साबायखर बावनांगोन बिथांखौ बर' आइजो हिसाबै सेरजा दामनो गोरों बिथाङा बे मानि थायो रसानि ना प्लास्टिकनि दिरुं बियो हुग्राया हुग्राया माबाफोर बायना देखा आपने लापरवाही का नतीजा है साबायखर थाबाय बियो एक्चुअली गरायनि लांजायै जायो गुराय लांजाय लांजायनिफ्राय बानायनाय जायो स्टेज नाम्बार 1 बिथाङा मडेलिं निश्चय नुनानैनो जों मिथिगौ मडेलिं बाबोथ' जोंहा माबा माबि मावनो गोनां जायो न'फ्राव नोंथाङा मा मावनानै मोजां मोनो आङो अमा फिसिनानै मोजां मोनो अमा फिसिनानै नङा होमबा आसामनि सासे बर' मानसि दङ बिराद बिख्यात पृथिबियावनो बिख्यात अमा बेपारि जाबाय दायो आसामनि बुंनो हागोन नामा नामखौ बेखौ बुंनो हानाय नङा बेखौ आङो खबर लानाय जायाखै आरो बिथाङा मनज बसुमतारी आसामनि बिथाङा सासे बेंकआव साख्रि मावनाय मेनेजारमोन बिथाङा मुम्बाइआव थायोमोन खिन्थु अमा बेपार खालामनानै बिथाङा दायो साख्रि गारबाय आरो बिथाङा भारतनि नङा बुहुमनिनो बिख्यात सासे अमा बेपारि दै अमा बेपारिफोरा मिथिनानै ला बिथाङा बिराद किसिम अमा फानो अमा बेदर माबा प्लेट सिस्टेम माबा एकदम हानाय माबा फानो साबायखर थाबाय बिथांमोनखौ आरोबाव गावनि फेसनखौ खेबसे फ्राय दिन्थिलांनो थाखाय गुरै